न'आव थांदों जोंनि थुदो थालांबालाय मादै जोंनावबो मोनाखाबायबो ना नोंसिनाव बे चुरिलजों थालांनो आङो हानाय नङालै आङो बिनि सायाव सानसेराङालाय मा जामारखो प्लिज टुनटुलि आदाखौ गाज्रि मोननानै माने आदाया बिसिनि खोथाखौ ओरैबायदि जाबायना दाननो हायि नाथाय मानोबा मानोना बे खिंख्रि साला मेगियानो आदा सानखौ एसे फासायना दोनदोलै बियो मा जायखिया थाथ'दो मेया थांसै आं हनै सानानो जेबोखौनो बुङा मालायबा टुनटुलि गावनि एथ' मोजां लोगोखौनो बे गाज्रि मानसिनो हगारसै आरो नों एसे हेल्प खालामदोब्रा जोंबो सलिउसन नागिरगासिनो औलै नामिर बुरै बिदिं हाबा जानो होनोब्रा मानसियानो थिग नंखाथारा बियो आं दस्रा मोनबा जेबो बुंलामोन नाथाय बेखौथ' सानसे समायथारालै आयु हाबा समायनोबो हागौमोन नाथाय बिदि नङा गुबुनजोंबाबो जागौमोनलाय औरा बेखायनोथ' ओमफ्राय दे दोनलांसै आङो नाङा दे आं हारसिंनो थांनो हाखायो दासो दोनलांसै रा आङो नाङा दे आं हारसिं थांगोन हारसिं फैखादों र' ओमफ्राय हाबा जानो बेजों र' बे नोमबाजै खिंख्रिखौ साननि सनिग्रह जाना फैदोंथ' नोंखौबो होखागोनलै आं सना नायबाय था लागाव एसे बुलायबावनांगौमोन दाथ' ओमफ्राय टुनटुलिया रागा जोंनांगौबा सेस गासैलै सना नोङो नाथाय साला टुनटुलिखौ एसे रागा फोजोंबावनांगोन एसे बाथ्रा लगाय होबावनि आङो मेगन सानायनि नोंसोरबो एसे कानेक्सन दंलै खिन्थायाबालाय मा जादों मेहेराबो मिथियोब्रा जावैसोआलाय माब्रै दं हजोंहाय खबरा दङ आयै मोजाङैनो आरो दावरावफोरा बांद्रायथ' दावराव जायाखै बेलाय जाखासिगोन ना एसे एनैयालाय जेबो नंला दे जोंथ' गाबोननो लायनो थांगासिनोखा नोंसोरखौ औ दे आयै फाइनालि नोंसिनि जुलिया जामारसिगोन आरोथ' आं जोबोद खुसि जेबो फावसायफिनाखैथ' जावैसोआ आं सानदोंमोन मा आयै मा जोंनि खालामनायाबोसो जादियासै नामाथाय नानि मोनथिगौ ना नों मा बुंदों दासो बेफोरखौ बुंना जेबो जाला आं जावैसोखौथ' खालामखागोन बिखौ आरोथ' नोंनि मोजांनि थाखायनो खालामदों आं नाथाय बे आंखौ मोजां मोनला आयै दाय खालामनानै मोजां मोना होनबा गगोन नोंनिनो गोनांथि दङ फिउचारनि थाखाय बेखायसो बुंगासिनो आङो ओमफ्राय साना उनावबा आंखौ अनगोन ना अनाबा बिदि खालामजायनायाबो थिग मोनासै माथो ओरैनोबाथ' राजि जादों नाथाय गोसोजों नङाथ' नाथाय आंनोबो नोंनि जोबोद गोनांथि नङाबा आंहा मा जागोन आंबो दाना सोलायबायमोनथ' सान नाथाय नों मानो बुजिला थेवबो नेगासिनोमोन आं नोंखौ आंखौ गोसोजों गनायगोन खोमा साननानै नाथाय नोंथ' आंनि मोखांबो नायनो मोजां मोनला आंनि गोरोन्थियावनो नाथाय थेवबोथ' ना बे गोसोआदि नोंखौल' हास्थायो अब्ला आंनि मा दाय बावनोनो हाथारासैबा मादि जागोन आं नोंखौ मोजां मोनो नों सोरखौबा मोजां मोनो आरो नोंखौ माने नों जायखौ मोजां मोनो बेबा सोरखौ मोजां मोनो ना बेबो सानखौनो मोजां मोनो जाय बुस्थुखौ खेबसे टुनटुलिया फसायोना बेखौ नांगौ आंनो जेरैखि जायाबाबो आं आंनि जिनिसखौ गुबुननो हरनो बायो आरोथ' बे रायखसनियासो सनायासो गुबुन सिख्लाबाबो जाबायमोन दे आं एकदम सिरि थासिगौमोन ना नाथाय बेजोंसो सान आरो सनानि हाबाखौ आं गनायनो हाया माब्लाबाबो नोंसिनि हाबाखौथ' जानो होथारा आं जेरैखि जायाबाबो सिफायथारगोन आं बबेयाव दोनगोन नों नोंनि मेगनखौ जानो नुला नोंनि मेगना आच्छा जि होमबा दासो बुजि मोनदों आं एबारथ' खुनु दावदान गैलाना जे नों बेजोंसो फासायजादों जेबाबो सोमोन्दोथ' दं बेबो मोनसे बोरैबा मोनबाय थायो माथो आंखौ एसेबां बावनो हाथावना बाथ्राबो नङा नालाय बे सनानि मानो जाखोदो नों थोद आयौ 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 बे सनानि मानो जाखो सैतानथ' मा खालामना दोनदों बे ओमफ्राय नों बिनि जादुआव नांबाय आरो जानो बिनि जेयाव नांबाय नाथाय आं सैथारा बेखौ सैथारा आङो ओमफ्राय
माथो नों गुबुननि जाबाबो माथो खालामनो हाबावनोब्रा थेवबो आं नोंखौ माबोरै खोमानांगौ जाखो आंनि एथ' मोजां लोगो नों नङाबा टुनटुलिखौसो खबर लानांगौ दे सोर आंजों रायलायगोन जायालै जाया आंना गोसोआनो थिनाखै बिदि गाज्रियानो जाथों दे होमबाबो नों टुनटुलिनिसो ना उनाव माबा मोनसे बेबस्था खालामगोन दे नाथाय आं बे खेंखेनि जानो नोंखौ जानो होथारा आङो ओइ हाथरखि आं रागेन मा मोनथारबायसोलै एकदम मा खालामगोन मा मागोन मोनथारबाय आं बे हिनजाव सासेखौ आंनि बिदाखौसो बिदि मोनबाय बियो गोसोखौ हमथामे बांद्राय रागा जोंनायाबो मोजां नङा रागा दंबा रागा दंसो होनगोनलै नाथाय बिनि आखलफ्रानो ओरैबायदि रागा जोंहोयोना जायखिजाया मेहेरा फसायाबो आरो बिखौ बिबाजैबो लेंनो साना हाबाखौबो जानोबो साना आङो आरो जाहोनोबो सानालै ओमफ्राय बेवाया माबाफोर बुंदों मेहे आदैयाबो मजबुर जाबाय मिथिबायना मजबुर हौवा मोनबाथ' गलामोनलै बियो नाथाय दा हिनजावखायसो बासिनानै दं गोथोर आंनि आदानि जिउखौ बरबाद खालामफैदों बे नाथाय जादोंबा मा जादों मानिथ'ना आदाखौ ब्लेकमेल खालामगासिनोलै मा बेवाइखौ ब्लेकमेल औ हाथरखि बे सनायाना मा गाज्रि सोदोबजों बुंजोबनो लुबैबाय आङो नाथाय खुगाखौ हमथानानै थाबाय आं खानायखौ बोबथिंनानै साफ्रेनो लुगैबायलाय आं थांदो नोंसोरो बयबो लोगो नांनानै बुहैदो थां बेखौ आयौ मा बुंनाय जाखो बेलाय मेहे औ आंथ' बुंनो हाया जाहैबाय नालाय आखाइ दिखोनो हाया नाथाय नोंसोरथ' हिनजावजों हिनजाव हायोना थांदोब्रा मेहेर बिदि जायो नामा नोंनाबाथाय रागायानो बांद्राय जायो आंथ' बिनि खालामनायालाय मा मोनथिगौ नोङो आदाखौ मा खालामदों बियो बै माने मा होननांगौ बेखौ बै जे दङ ना औ मा आरे बे सोमोन्दोआब्रा हो माने मोजां मोनलायनाया बिसोरना थै नङाब्रा बे जे माबा आरे बेखायनोथ' माबा बुंदोब्रा नों थै आदाखौ फासायदोंलै एसे बै बेलेग सोमोन्दोआवब्रा मोजां मोनलायनायनि बैयावलै एसेबां बिदि बियो औब्रा बेखायनोथ' होनगासिनो आङो आयु बेबायदिसो होनबा बेफोरबायदि ओंखायनोसो फैदों जामे फैनायाबो जबरदस्ति हरफादोंब्रा बिमाया बिराद रागा जोंखाबायलै आङो बेल' नंबावा माबा फट'स भिडिअस बेफोरखौ लानानै ओरैबायदि माने ब्लेकमेल खालामदों जाहैदों आरोना ओमफ्रायथ' है थानोसो हाथारलालै आंना रागाया मबाइलखौ सेखनानै देख्रेबहैनोसै नामाब्रा गावनि मबाइलावनो थाखागोन बे बाथ्रायाथ' बिदिल' नङालै मेहे मा मिथिनो कि बे आरो मबाइलनि अनगा बहाबाफोर आरो सेभ खालामना दोनबावो औ बेबो आरो सैथाना साला बिनि मबाइलखौ नायनांगोन र' बे हाबाखौथ' माबा नङा माबा मोनसे खालामनाबाबो लाखिथारनांगोनलै जों अब्लाथ' बेवाइफोरा जोबोद गिदिर गोथौ हाखरावनो गोग्लैमारदों आरोथ'नो बिसिनि फेमिलिया बेलेग माने 2 नाम्बार खामानि मावग्राजों लिंक दं होनदों आरो आयु बिसिनि फेमिलिया बिदिसो आरो होमबा बेनोथ' आदाया जे सोरबायदिजों सौग्रावफ्रांखो जेन'बा गावसोर गोसो गोरोबलायखाबानो दे जेबो नङामोन जोंबोथ' खुसि गनायगौमोन ना नाथाय दा बेखौनो मिन्थिखाथारबाय आदायाबो खुसि गैया दा जोंखौ बेफोरबायदि बायदिसिना नामजाजा गिनानैसो बिनि सायाव आरो बैथिंजायबो माबा मोनसे दंनो दाथ' गावजोंबो गोरोन्थि जानाय बायदि जाबाय नालाय बेखायनो एसे गाहायाव थाबाय आरो अब्लाथ' बिसिनि संसाराबो मोजां जाथारनाय नङा मेहे या बेनोथ' जों मा खालामबावनो सानगासिनो र' सानदों सामथिं गाज्रि मोनबाय आं आदानि थाखाय बेनोथ' बेसे मोजां मानसि मोनो आंथ' बेखौ एसे जावहैबावनि आं र' हिनजावखौ होखारहरथारगोन आं दोनथारा मेहेरा दोनथारा आखायासो आंना एकदम बोरैबा मोनगासिनो ना हामा नै जाम्बा दानि जुगाव जानला मोनला आखाइ दिखो जाला जायखौ बेखौनो मोनथिगौ बेखायनोथ' थाथ'दों आंना नायना थानो हाथारालै माबा मोनसे जागोन बे र' आइमोनजों रायलायनांगोन टाइमा बिराद खमसै टुनटुलि नों एसेबां हराव फैबाय बिदिबा मा नोंनावबो आंनि थाखाय फिलिंस दङ ना ओरैनोसो फैदों माथो आंखौ खेबसेबो बुङानो नोङो ओमफ्राय आंखौ फेनाल' बुंदोंमोन ना नोङो नाथाय नङाथ' टुनटुलि गोबां बार ट्राइ खालामदोंलै मा नोंबो एसेबो बुजिथारा आरो
आरोथ' आं लिरनानैबो हरबावदोंसोमोन दासिमबो नायाखैनो खोमालै बेखायनोथ' नों मिथियाखै आंनि सेराव फैदोंथ' नाथाय खेबसेबो बुंनो हायासै आरो बुंबाबोथ' मा जाबावनो ना बहाबा खारनोसो लुगैबायलै आङो सान बे सिख्लाजोंनो गथ'जोंनो नोंहा सोमोन्दो दङ ना औ दङ माथो जाखो आच्छा बिनिखायनोथ' फैस्रायलायदों बेबो ओइ आंना मोजां मोननायानो बेनोखावा नाथाय मानो मोजां मोननांगौ जाखो बेखौलाय बे दाउसिमा नोंखौ आंनिफ्राय सेनो हाया ओइ साला बेखौथ' बांद्राय दम देखायबाय थानालै बावदोंसो आंबो आंहाथ' जेबो गिनांगौ गैयाना मानोना नोंलाय हजोंनो लिगेल डकुमेन्टसावनो साइन खालामखादोंमोन माथो जे आंखौनो हाबा खालामखागोन होननानै आरो जुदि फावसायोबा बेखौथ' नों हाखाला साइनखौनो खालामखाबायबा नोंनि नोमायासो आंखौ जबरदस्ति साइन खालामहोदोंलै जेबो नङा दे सान नों आरो बारग'नो हाखाला मानोना नों जेरैथिंबो फासायजोबखाबायबा आरोथ' बे थुनजुलि नामा जेबो नङा दे बेलाय मा खालामनो हाबावनो बेलाय मा खालामनो हायो मा खालामनो हाया बेखौथ' नों साननोबो हाया मानोना बेबो ओरैबायदि सासे अख्रा मा होनदों सान नों दसे थाथ' दे आं फ्रेस जाहैग्रोनि नोंबो मिथिजोबाखैना थुनथुलिखौ जुदि बेबो आंखौ मोजां मोनोबाथ' नों आंखौ मोनखालामोनसो देन्जार गिलु बालु अख्रालै थुनथुलियाबो जाय बुस्थुखौ फसायबाथाय बे रावनिबो जानोबो होआ नाथाय मा खालामनो बेफोरखौ मोनथिनानैथ' बे आंखौ गनायखालानोबा मा सानदों नों मा सानमारखो बेबायदिखि जायो आं जानो होथारा बिदि नोंखौ बोरै बेनो हगारब्रा आङो माबोरै हगारनांगौ जाखो दे आयु गैला जाम्बाना जिउआनो बरबादखासै हाबाब हासोनि जिउआ बरबाद जाखोसैहाय हा सोरथो मा जाखोसै बे सानसोरांखौनो होनदों आङो बे सानखौ नै हा नों दासिमबो बेखौनो सानगासिनो सानबाबुखौ मालायबा हाबा जानो नागिरदों हिनजाव लाबोदों हा नोंहालाय माथो जाबाय थाखो दे आइ हा जिउआलाय मानो बरबाद जाबाय बायनोसै जायाबो माथोब्रा जाखाबायानो साननानै लादो आयु हा नाथाय मानोसै मैयाबो हरावनो थांबाय बेबायदि थाङो हरला सानला मालायनाव है मा हर मा सान बेलाय नायना फैबाय आं नाथाय हा मानोथो दैयाव नांबाय थाखो नोंहालाय हो नांदों आं बिराद दैयाव नांदों आरो बाथोना बेहायबो आंनि गोसोआवबो दैयाव नांदोंथ' आयु हा बिदि थांबा सानबाबानो मा सानगोन नोंखौ लोगो जानालाय खि बिदि थाङो बाददे मा सानो सानबाय आरो ओमफ्रायथ' बे हिनजावजों हाबा जानो मोना आयु साना बिदि हाबा जानो मोना बुंखाबाय आङो मोना मानोथो मोना आंलाय हिनजाव गोदानसो नायनो थांदोंमोन नाथाय ओंखारबायथ' सियालसोथ' मा आयौ मालायनि हिनजाव गोदानखौ बेफोरबायदि बासियो नामा आइ जेरैखि जाबाबो मालाय हाबिनि सना आरो नैसो सना जाबायबागोन ना माथो सनायानो खाब्रा नाथाय बे सासे बन हाबा मोखांसो ओमफ्रायथ' ना सैथार आङो जिबो गोसोमसो मासे नै आइ थुनथुलि हामा मालायखौ बिदि बासियो नामा आरो नोंहाथ' जेबो मोन्थाय गैयाना बेफोरबायदि मालायनि खोथायाव बेबायदि हाबसन हाब्लानो आरो माबाफोर गन्डगल खालामनानैथ' फैयाखै नोङो आंलाय थिगसे नांलायनानै फैबाय ओमफ्राय एसे नास्रेद नुस्रेद जादों आरो मा हाबे गथ'आलाय बोरैबासो ना मायोलै मानोथो बिदि हाबा जानो नागिरनांगौ बेलाय जाया माथो आं मोना बे बिदि हाबा जानो आं बुंगासिनो नोंहा मा नांजाबाय थाखो आइ मानो नांजाया नांजायो आङो थिग नङा बिनि जानो गोनाङा बेखायनो आच्छा नोंनोथ' मा जाखो आइ दसेनो सानबाबासो गाज्रि जायो आरो हनै दाना हिनजावासो गाज्रि जालायबाय नों मोनथिया जाम्बि नालाय नै गथ' जियानो जा मालायनि न'खराव थांनानै बेफोरबायदि गन्डगल दावराव दावसि खालामनाङा बेथ' नोंनि लोगोसो ना मालाय सानसेबाबो जाखागौमोन गुबुनजों अब्ला नोंहा एसेबां पावार गैया आइ मालायखौ बिदि बुंनो हा मोजांबाबो गाज्रिबाबो बेथ' नोंनि नोजोरावसो गाज्रि जाबायना नङा बिनि जानो गोनाङानो गाज्रिखा आं मिथिखायो माहाय बिदि बुंनो दे हा मालायबा सानबाबाबा मानो लाबोदो मोजां नंथाराबाथ' लाबोनाय नङामोन ना बे नोंनो खिन्थाजोबनो हाया आं दानो
दे जि जाबाय आरो हाबायाव साइ देलायनानै थांगोन आरो मा नोंहासो माबा गरम फाग्लिफोर थांलाबायबाय ओजों साना हिनजाव लाबोदों होनना खोनानानै जों बे हानोंखौसो गोसो थोयो नोंसो बेखौ गोसो थोयोमोन नोंबो खोमादां दे सम गैया आंहा इसेबां रायलायबाय थानो खामानियानो खामानि दंसोयो नोंबो एसे मावस्रांदो मालायाबा मालाय हाबा जादों बेहासो दुखु दावराव हारसिंनो आरो जोंहा बिमा फिसा माइ हानांगौ माला हाबावनोसै बेखौलाय हालाबायबानो जाबाय बेलाय माथो मा नांजाया बेलाय मा नांजाया नाथाय सैथोआ बेनोलै थिनथुलि गनायबाबो गनायाबाबो बेनोखा नोंथ' आंखौ लोगोसे सानजा आंलाय सानदोंमोन ओंखाम गोरलैयाव नोंखौ ओंखाम गोरलैजोंना आरामसे जोंहा आंनि हांसो बेदरखौ सिथारगोन होनदोंमोन बाबा नोंहा आरो माबोरै जाखो नोंना खबरानोथ' थोद आले आंनि आनैसोना दा मानो उन्दुबाय थाखोब्रा मानो उन्दुबाय थाखो माबा आरो दाइदाव बाव एसे दासो उन्दुदों बियो बेनोथ'ब्रा बेसे उन्दुयो मोनायावल' डिस्टार्ब खालामोना माथो जाखो गथ' मानसिखौ बिदि होनो डिस्टार्ब खालामबाबो अरजाया दे औ नोंहालाय मा डिस्टार्ब मोनोरा सान हर मोना बे आनि मिलिसेयानोसै बिमायाथ' साला खबर मोनसेखौनो लाया माथो खालामबावनो मेहेर दा जों बिमायाबो बेना प्रब्लेम दा बेवाइफोराबो प्रब्लेम जाबावबाय बिनि सायाव नोंबो एसे दासो प्रब्लेमनिफ्राय फैदों बेनोथ' प्रब्लेम जोबानो माथो न'आवबो बयबो टेनसन दायो रावबो खुसियानो गैया हाबाखौनोथ' बोरै जागोनसो नंबाय आंबो ओमफ्राय मैयाना हाथरखि थुनथुलियाबो फैदोंमोनलै आयौ नंगौ माब्ला माबा खिन्थानो बावदोंमोनलै आं मोनायाव माने फैदोंमोन ना बेबायदिनो 11टा ना 11:30 जाखाबायमोनदां हाब माथो न'आव हाबफैयाखैलाय औ आदाखौसो लोगो हमफैखादोंमोन दा बिदिनो एसे नारखे नुरखे दावराव दावसि जाबायना खेंख्रिजों आयौ आरोथ' नों होननायाबो दंमारो खोमालै माबा मोनसे कानेक्सन नङाबा एसे हराव फैनाय नङामोनलै बियो बेनोथ' दा माब्रैथो जाबावगोन नों मोजां रायलायलाय रागा फोजोबनांगोनसो थुनथुलिखौ जुदि बे आदाखौ फसायोबा ना हाबाखौ जाहोखानाय नङा बियो फुरा 100% गेरेन्टि होनो हायो आं जुदि बे फसायोबा ना गावबो लामब्रेबाबो बेखौसो बाजै फसायो आं मैया बुंलायलायबाय आं थालांखादोब्रा होननानै आदाजों ओमफ्रायथ' जाम्बा जानला मानला जायो नामा माबा सिख्ला मानसि माबा नङा माबा मोनसे साननाय थागोन एसे गिदिर प्रब्लेम जादों बिमायाबो औ बेबो नंगौ थेवबो नायनोसै आरो र' मा जायो दाथ' मोजां मोनोमोनब्लाबो एसे गिदिर प्रब्लेम खोनानानैथ' गोबां साननाय थानो हागौना गोसोआव जोंखादोंसो आसोलाबो ओमफ्राय मानो होनबा सैखायाना बेबो जोंथों बुलायबावबानो जायोमोन एसेबाव आं नायगौमोन आं गाजां बुंखायो बेफोरबायदि जायो नामा दावराव दावसिनो माने रायलायनानैबोथ' सल्भ जायोना दाथ' समान खमसैना रायलायबाय थानानै मा जाबावगोन हरखाबैबो साननो हायालै बेफोरबायदि जाबा हरखाब समावसो साननायानो फैथारा बेनोथ' जाहैबाय नांगौ समाव साननोनो रोङाबा मा खालामनांगौ मा मानांगौ बिदि माने सानबाय बायनानैनो दिन थाङो माबा मोनसे बेबस्था खालामनांगोनलै दिनैथ' बिनि माने आदानि बिखुनजोआ फैनो गोनांनो फायसोर बेबा माब्रै जागोनबा फन हरबावनायनि र' आं सानखौ नुदों फनखौनो दानबावसो आयु नङाबाथ' साना बिदि नंथारामोनलै बेफोर सोरनि थाखाय बे सनानि थाखायनो सनानि जाला जै सनाखौ फोजोबस्रांनायनि जाला एकदम रागाफ्रानो दानस्लाबायनोसो लुगैबाय आङो नै गथ' औ माबि माथो जाबाय थाखो आइ दसेनो रागा दसेनो दुखु मानोना आं गोसोखौ मोजां मोनथाराखै गोसोखौ मोजां मोनाखै नालाय मोजां खालामदो आरो मा ओमफ्राय जेनेबा फर एग्जाम्पल बुंसै आङो माखौसै नों दाबायदियाव आंनि माने नोंनि जानो गोनां बिजामादैखौ मोनबा मा खालामगोन बुंथ' आइ ओरैबायदि अनगोन आं बुंखायो बोरैबा सोरबा दङ नामा नोजोराव दङ बिदिथ' नङा होमबाबो दे बांद्राय फालथुल' जायाबानो जाबाय नङाबा मोनगोन नङा माने ना जेनेबा ना नोंनि नंजा
फिसाजोखौ मोजां मोनबाय आरोखि ना बियो माने नोंनि जानो गोनां नोंजामादैया औ ओमफ्राय बोरैबा बोरैबि बेबो जाबाय आरोना कि बे आंखौ मोजां मोननानैबो बेलेगखौसो हाबा लानो नागिरबाय होमबा मा बेफोरबायदि नोंखौ मोजां मोनफ्लाना दस्राजों हाबा जानो नागिरबाथ' जाङाहाय आंथ'हाय थोंलाय सोरबा आंनि फिसाजोनि जिउजों गेलेग्रा खालामथोंलाय सोरबा बेफोरबायदि मन्दपआव थांनानै थिखोना लाबोगोन खुनु खोथा गैया आंनि फिसाजोखौ मोजां मोनबाय होनबाथ' आंनि जावैसोआथ' जाखाथारनांगोनानो बियो मोजां मोनफ्लानानै बेफोरबायदि नागार मोननाय नङा औ नायै औहाय नांगौबा मानसिखौ थिखोना लाबोगोन खुनु टेनसन गिनांगौ गैया आरोथ' सोरबा बिसिनि न'खरना मोजां मोनलायनायखौ बोखानो नागिरबा माने बे मानियाबा जेबो नङा हिनजावखौल' लायो होनबा हौवाखौ लायगोन जोङो हौवा गोदानखौ नांगौबा आंनि फिसाजोनि खुसियानो आंनि खुसि आंनि जावैसोनि खुसियानो आंनि खुसि बाबा एसेबां दम दंबा नोंनाव बेफोर बुंनायल' राव नङा आं खालामनोबो हायो माथो बेफोरसो दा थुनदुलिनि बिमा सोरबा नों फसायखुमानायानो जा जियानो जा दंबा आंनोल' खिन्थाय मिथिदो मा थासेयाव खुनु टेनसन गैया टेनसन गैया दे जाबायसै होमबालाय मोजां मानिबाथ' मानिबायसै मानियाबा ओमफ्राय सोरथो जाखो बेलाय नोंखौ मोजां मोनफ्लानानै गुबुनजों हाबा जानो नागिरनाया ओमफ्राय आइसुना बिदिबा नोंहा सोरबा दंमारो जेबो नङा दे आं जास्ट फर एग्जाम्पल बुंखादोंमोन ना दे बिदिबा जानला मोनलाखौ गोसो थोनाङा बेखायनो आंनि जावैसो जाबाय होनबाथाय आरो गुबुनखौ नोजोर होनो मोनला नङाबा खोमायाव हमनानै दोखो फैगोन आङो जै खेबसे आंनि जावैसो जाबाय थैस' थांस' थानांगोन आंनि फिसाजोजों अब्लासो आंबो बिजामादै गनायगोन नै आबा थेख्लाखौ आं ओंखामखौ संनो खोन्थाबायमोन नै आबा थेख्ला आं बनखौ दायो सिनसै दे र' थाथ' दे हामाथो ओंखामखौ जानबायमोनलै आं आयै दा ओंख्रिखौ मा बानायदो औ दे होमबालाय जाबायसै आबा आलुखौ रुनोसै दावदै लायखानाय दं बेखौ भाजा एवसै ओमफ्रायथ' 20 थाखा हरलाय आयै आरो 20 थाखा नांगौ जालायबाय नोंनो ओइ हरदोरा आयै खामायनो रोङा दामायनो रोङा थेख्लाखौ होथानोसै ओरैबायदि फैसाखौबा दानिफ्राय नांगौ बेनो मोनगोन गावासो नांजाहैलायबाय दानिफ्राय फैसा लैयो थाइसेखौनो खामायनो रोङाखै बियो मोनजागोन सोरबा नोंनो जाहोबाय थागोन बिदि आलुनो थाब देरनांगौ मोजां लेखा फरायनांगौ मोनगोनसो पासआ मोजां जानांगौ मेट्रिकआबो दानिफ्राय बुंखानांगौलै हो आंहालाय फरायखायो फरायाबाबो एगजामबासो मोनसिगोन रिजाल्टआव र' दानो थाखो उन्दैनिफ्रायनो मोजां फरायखानांगौ देनां थाखो नोंना बारायलांबाय थाबा गोरानिफ्राय गोरा जालांगोन ना आं दायो माबा मोनसे लिरनो होगोन बेखौ मोजां लिराबा जागोन दे जागोन ओमफ्राय नोंबो उदावबाय थालै बिदियाव बांद्राय खर' देरो फैसाहाय आंनावबोहाय सम समल'सो हरनो हाखायो ओमफ्राय बे सानसेरां दिवालि जानो हरनायालाय 1000 मानि हरथारदोंमोन हा बेखौ गाव सुइटार ना माबा बायोनो बेखायनो आंनो दोननो होनायालाय बिदिबा मोजां जाबाय दे सानसेराबो जि बुरजा होलांनो नागिरखायो सना बिमाया फैगासिनोलै आबै सना बिमाया फैगासिनो आबौ सान खबरदार साइज गैया बाइस गैया बेफोरबायदि हिनजावखौ लानोसै नोङो हिनजाव गुबुन मोनासै नोङो आबै मा बुंबायल' थाखो दानालाय थाक्के मारके मानो निखालासै आंबो जाहोथाराथ' नै मागोना आबौ खानायखौबो गोसोम खालामदों आङो बा मानो आदानि हिनजाव गोदान फैनायखाय नङा आं बे हिनजावखौ दोनथाराहाय दाथ' मा खालामबावनोब्रा आबै मा खालामबावनांगौ दे लानोसै आरो रंजादो नोंसोरो हाबायाव फैलायदो जानोसै आरो सनाजों हाबा नों माबोरै बेफोरबायदि बुंखो आबौ हो थाव होजासिगोनहाय नों आंजों होनोबा आदाखौ नङा रा आबै बै हिनजावखौ हैथां दम दंबा मा दम गैया बेलाय नों बेनावहा मा दम गैया दङ बेफोरबायदि सुनिखौ दोनथाराहाय आङो सासे नङा सासे बेफोरबायदि बे सुनिखौल' सोफैबाय थादों नोंसोरो न'आव हो बेबा बे आबै जि बुङो बुं नाथाय आंनि हाथरखिखौ नङा दे खोथाया बिथिं दाथां नोंहाबो मा जाखो आबौ आं नोंखौ बुङाखैहाय नोंसिनिखौ नै आबौ सानखौसो बुंदों आङो नोंनि खोथा बुङाखैहाय आबौ आबौ सानखौसो बुंदों माथो बेबा बे सुनि बेलाय हो सुनि माने मा आंनिथिंथ' दाथांखा एकदमबारे आंनि हाथरखिखौथ' जागोन दे जागोन आबौ सान दिनैनो दानो नों बे हिनजावखौ ब्रेकआप खालामनांगौ बेबायदि जालालै आबै आं बेफोरखौ जेबो मिथियाहाय सोरबा मानि दामानि आं गनायाबो मानियाबोहाय बेफोरबायदिखौ आरथ'हा मा जाखांबाय थादों बे हिनजावाबो र' दे नोंसोर हाबाखौल' इन्जय खालामबानो जाबाय दे आबै गोसो गैयाबाबो नोंनि बायदिबा जों नोंनि हाबायाव एकदम मोसानांसिगौ आरो हो
बाजैया थिग मोनबाथ' मोसागौबोमोनलै दा जेबो जानो हालालै मेहेर आइ एम सरि नोंसोर रावबो आंखौ गोरोन्थि दा बुजिसै रावबो गाज्रि दा मोनसै माथो खालामनो हाबावनो सोर मा जाखो बे गथ'आ गोसोखौ हमथानानै थाबाय आरो आंबो माने नाङालै आदा नांगौबा नों खारखुमादो दे आं हेल्प खालामगोन नोंखौ औ हा बेफोरबायदिजोंनो जुलि जायो नामा नोंसोर जेखि खालामबाबो बे जुलिया जाखासिगोनखा माथो खालामबावनो आरोथ' जों जानो होथारालै आंबोथ' मा खालामनो हाबावनो आंहा एसे खामानि दं दे आबै थाथ' उनाव रायलायसिगोन दे नोंसोर गाज्रि मोननाङा रावबो बिमायफोर आहा एसे सानबावबा जागौमोन नामा जानो हाला जेबो बेवहाय जानो हाला आइ एम सरि नोंसोरबो बिनि फारसे रायलायथ'नांलालै आं बोरैबा मोनजोबखाबाय ओरैनो खालि बाथ्राया बे मोनसेल'सै प्लिज जास्ट स्टप ओइ आदा खारदो बिनिफ्राय खारदो नोङो खारनो हाबाथ' खारसिगौमोन नाथाय प्रब्लेमफोरा खारनानैथ' सल्भ जायाना बेखौ फेससो खालामनांगौ दे जि जायो नायनोसै आरोना लोगोफोर आदानि जुलिखौ नेनानै थाथ'दो र' दे आरोथ' एसे इन्टारेस्टिं भिडिअ फैगासिनो आरोना एसे नेटवर्कआव हाखु दाखु नङा दे लोगोफोर आदानि हाबाया सोरजों जामारगोन बेखौ थाबैनो नुनो मोनथारसिगोन सनायानो आंनि बाजै जागोन ना हन जोंहा थुनथुलि दंबावोना बियो मा खालामगोन एसे उनाव नुसिगोन ना बिदा नों सोरखौ लामारगोनलै समा मा दिन्थि नायनोसै